गोजोन्थों गोजोन फुंबिलिनि गोजोननायखौ नोंथांमोननो जासिहरनायजों लोगोसे आंनि बड'लेण्ड नांगौ इउट्युब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायनानै लाबाय। गासैबो आंनि जे साबस्क्राइबार जे 7000 निबो बारा बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लानाय थाबाय। दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानदों। मैया जे आङो नोंथांमोननि गेजेराव लाबोदोंमोन हाग्रामा महिलारिनि BPF पार्टियावहाय गोबां मानसिफोरा बिथांजों जयनिं जाबोबाय थानाय बे बाथ्राखौनो दिनैहाय आरो बै समावहाय जे हाग्रामा महिलारिया गोबां खामानि मावदोंमोन आरो दानि जे सोलिबाय थानाय UPPL जे सरकारा जेबो मावनो हायाखै बे बाथ्राखौ लानानै दिनै खौरांगिरिफोरनि सोंनायावहाय प्रमद बरो जोंनि BTRनि CEM बिथाङा दिनैहाय मा बुंनो हास्थायदों बिथांनि बाथ्राखौनो आं दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय डिफिनिसन खालामनो थाखाय थामथिम जाबाय। दिनै बिथाङा बुंदों दिनै जे हाग्रामा महिलारिनि जे पार्टियाव दिनै जयनिं जानाया नंखाय जयनिं जादोंब्लाबो गावनि जे थाखानाय जे पार्टिनि मानसिफोरखौनो जयनिं खालामहोबाय थायो बेबायदि बाथ्राखौ दिनै हाग्रामा महिलारिया बुंदों। 17 बोसोरावहाय हाग्रामा महिलारिया जेबो जौगाथाय लाबोनो हायाखै। सोरबा IAS UPS बेबायदि एग्जामिनेसनखौ होनो हानायनि सुबिदाखौ होआखै। नाथाय दिनै गोबां अन्यान्य खामानिफोरखौहाय दिनै प्रमद बरो सरकारा मावफुंगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन आरो मावबाय थाबाय आरो बेबायदि खामानियानो बै समाव जेबो मावनो रोङाखैमोन हाग्रामा महिलारिया। बिथांमोननि दखाना बन्द जासिगोन होननानै बिथाङा दिनै बुंदों। मा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहर हाग्रामा महिलारिया खमजुरि जामारबाय नामा? आरो गोबां जे गोदान गोदान सुबुंफ्रा दिनैहाय सासे सानै गोदानबो थानो हागौ आरो बेबायदिनो खावसे गुबुन पार्टिनिफ्रायबो फैनाय जानो हागौ आरो गावनि गोजामखा जे पार्टिनि मानसिफ्रा दिनैहाय नागारलांनानै जे फैफिननाय बेबायदिबो जानो हागौ। नोंथांमोना कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बुंहर हाग्रामा महिलारिनि जे मैया बुंनाय बाथ्राया सैथो ना दिनैहाय प्रमद बरो बिथां बुंनाय बाथ्राया सैथो। दिनै प्रमद बरो बिथाङा बुंदों हाग्रामा महिलारिनि BPF पार्टिनि जे दखाना बन्द जासिगोन होननानै। नोंथांमोनहा प्रमद बरो बिथाङा मा बुंनो हास्थायदों नोंथांमोनहा खोनासंनानै नाय। তেখেতে ফান ওলাব পৰা নাই বুলি ক'ত গম পালে আৰু উন্নয়ন হোৱা নাই বুলি কিটো লৈ পেলাই ক'লে। আজি আমাৰ পৰা ল'ৰা ছোৱালী IAS কৰিবলৈ গৈছে IPS কৰিবলৈ তেখেতৰ দিনতো যোৱা নাছিলে। আমাৰ সময়ত দুৰণ কাপ হৈছে 1 মাহত আমি ষ্টেডিয়াম বনাইছোঁ তেখেতৰ দিনতো হোৱা নাছিলে। আমি 40টা সমষ্টিত এতিয়া অডিটৰিয়াম বনাবলৈ গৈ আছোঁ সুজিত নাৰ্জাৰী নামত তেখেততো কৰিব পৰা নাছিলে। আমি 8খন ষ্টেডিয়াম বনাবলৈ গৈ আছোঁ তেখেতে কৰাব পৰা নাছিলে। আমি মানে এতিয়া 5খন চিনেমা হল বনাবলৈ গৈ আছোঁ আমাৰ ৰিজনেল ফিল্মবিলাক দেখাবলৈ জাগা নাই তেখেতসকলে এইবিলাক কৰা নাছিলে আমি কৰি আছোঁ। গতিকে তেখেতে কেনেকৈ গম পালে যে উন্নয়ন হোৱা নাই বুলি কিনে? উন্নয়নটো বহুত হৈছে তেখেতৰ কাৰণে কি তেখেতে অপজিশ্যন কাৰণে সদায় আমি কিবা বগা বুলি ক'লে তেখেতে ক'লা বুলি কয় সেইটো তেখেতৰ ধৰ্ম। গতিকে এই ধৰ্মটো হাগ্ৰামা মহিলাৰে পালন কৰি আছে ইয়াৰ বাবে বেকো নাই। এতিয়া আমি চব তথ্য ল'লোঁ সদায় 1000 2000 জইন কৰা বুলি কৈ থাকে নিজৰ দলৰ মানুহকে জইন কৰায় নিজৰ মানুহকে ঘূৰাই ঘূৰাই জইন কৰাই থাকে আৰু ৰাইজক দেখাই আছে যে মই বহুত ষ্ট্ৰং বুলি কেনে। হাগ্ৰামা মহিলাৰীৰ অহা পাৰ্লিয়ামেণ্ট ইলেকশ্যনতে টাৰ্গেট তেখেতে 2টা সমষ্টিতে খেলক 2টা সমষ্টিতে হাৰিব। ইয়াৰ পিছত আৰু তেখেতৰ দোকান আৰু চিৰদিনৰ কাৰণে বন্ধ হৈ যাব। আছে অলপ পিছত কম আলোচনা কৰিম। এতিয়া আমাৰ BJP SGP UPPL আলোচনা হ'ব তাৰপিছত অফিচিয়েলি আমাৰ কেণ্ডিডেটবিলাক ডিক্লেয়াৰ হ'ব বাকী কথাবিলাক আমাৰ ডিক্লেয়াৰ হ'ব তেতিয়া আপোনালোকক মই সুন্দৰকৈ ধুনীয়াকৈ কৈ দিম।